Hi everyone, welcome back my YouTube channel. आंनि दिनैयो नोंथांमोननि सिगाङाव मा भिडिअ बानायनो नागिरदों बेखौ आंनि थाम्बनेल आरो टाइटल होनानैथ' मिथिखाबाय जानांगौ मा भिडिअ बानायनो नागिरदों। ओमफ्राय आं माने दिनै बिराद हेपि बिराद खुसि स' हेपि आरोना मानो होनोब्ला आं दिनैयो क्वारेन्टाइनाव थायै लास्ट डे ओमफ्राय आरो बेजों लोगोसे आंहा नै बिराद लाखि मोनसे बक्स मोनफैबाय एमाजनाव आं अर्डार खालामदों मोनसे प्रडाक्ट बेनो जाबाय सेल्फि स्टेन्ड स' बिराद एक्साइटेड जानानै दं आं सेल्फि स्टेन्डआ लाइफआव मालाबाबो आं सेल्फि स्टेन्डजों सेल्फि लाइफेरनो मोनाखैमोन ओंखायनो आं दिनै माने नायनो होननानै नागिरदों आरो नोंथांमोननि सिगाङावबो आङो आनबक्स खालामना दिन्थिनो नागिरबाय ओमफ्रायो नायलांबाय थादो ना माबायदि खालामो आं आनबक्सिंखौ मा ओंखारो बे बक्सनिफ्राय ओमफ्राय नायलांबाय थादो आरो नोंथांमोना ना आं नै बेखौ बक्सखौ सिगाङावनो सेनिटाइजार एसे लगायना लाग्रोनोसै मानो होनब्ला आजिखालिथ' आरो सिटुवेसना मा मिथिखागौ नोंथांमोना कर'ना सोलिगासिनो जेरावबो स' नेखां एसे सेनिटाइजार लगायनानै लाबाय ओमफ्राय आखायावबो एसे फोननानै लाबाय ओमफ्राय आं दायो नैबे बक्सखौ नैबेजों हासिगोन स' मा ओंखारगोनलै बेनिफ्रायलाय नैलाय हासिदां इमान गोराना फिसा बक्सआनो खेनसेयानो बुथुवाथार खोमा वाव Oh my god नैबेलाय फिसासा मा बुस्थु मिथिया सेल्फि स्टेन्डआबो बिराद फिसा खिन्थु प्राइसखौ सिगाङाव नायग्रोसै बेसेबां प्राइसनि 249 बिराद ल' प्राइसनि मा खालामनो दुखिया मानसिना एसे ल' प्राइसखौ मांगायाबाना सिगाङावहा देनाङो मोजां गाज्रि जाबाय बायबाथाय मोजां प्रडाक्टखौ मांगायनोसै दामि प्रडाक्टनिसो वाव माबायदि खालामो बेखौ आंथ' इउज खालामफेराखैना माबायदि जायोथाय नैबे पिन खोमा ना पिन आरोना इयो नैबे मबाइलाव सोग्रा खोमा आरो आंथ' बाहायफेराखै नालाय ओमफ्राय नैबे मबाइल सोग्रा खोमा मबाइल सोयो खोमा आरो नैयाव ओमफ्राय बिदि बहयो जाबाय सेल्फि जाबाय नालाय ना नैबेथ' नैसिनि गोलाव बेसेबां इंसिथाय आंबो मोजाङै मिन्थिया बेसेबां इंसि खिन्थु जेसेबां खिन्नांगौ बे मोजाङानो पारफेक्टआनो जागोन लानो थाखाय नोंथांमोना उनाव नायनो मोनगोन आङो बे सेल्फि स्टेन्डआव माबोरै सेल्फि लायो बिराद हेपि आरो बिराद लाखि नैबे सेल्फि स्टेन्डआ मानोना जोङो दिनै लास्ट क्वारेन्टाइन डे गाबोन जों आउटसाइडआव थांगोन बेरायनो ओमफ्राय नैबे स्टेन्डखौ आं इउज खालामगोन बिनि थाखायनो आंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट जाना दंमोन आरोना नैबे स्टेन्डआ स' आं बिराद हेपि बिराद बुरजा हेपि आरोना ओमफ्रायो हम क्वारेन्टाइन थानाय समावथ' आङो थायै 14 डेज जाबाय नालाय बिराद प्रडाक्ट मांगायदों आरोना मोनब्रै मोनबा प्रडाक्ट खिन्थु आङो माने नैबे प्रडाक्टखौ मांगायदोंमोन नैबे माइक्र'फन प्रडाक्ट नैबेयो बिराद मोजां कम्पानि नैबे आं बेखौ इउज खालामगासिनो बया माइक्र'फन बया कम्पानि आरोना बिराद मोजां आं बेखौ सिगाङावनो खुलिनानै नायखांबाय बेनि प्राइसआ 850 लादो आरोना बिराद मोजांबो बिनि कम्पानिया बिराद मोजां आरोना बया कम्पानि नोंथांमोना मालाबा इउज खालामनो हागोन ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअ दिनै एसेनोसै थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दिनैनि थाखाय एसेनोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोन बाय बाय